खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं जुलि बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बड'लेण्डखौ लाफानानै धेमाजि माजुलि डिब्रुगड़ लखिमपुर जिल्लायाव दैबानाजों गोबाङानो हालाय हाफाय जानांदों। गुवाहाटीनिफ्राय हाफ्लंसिम हान्थिनो विस्टाड'म एक्सप्रेस रेलखौ मन्त्रि बिमल बराया गोथां फिरफिलाजों बेखेवबाय। उफ्रा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस आरो रायजल दलनि गेजेराव एना-एनि। तालिबानजों खुंजानाय आफगानिस्तान हादोरनो वर्ल्ड बेंकआ रां हरा। प्रमद बर'आ बाक्सानि सिमलायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बादा बेखेवदों। बिश्वनाथआव दायनि सन्देहजों बैसोगोरा सुबुंखौ गाग्लोबदों। दिमा हासावनि जाथायखौ मावग्रा गासैबो दुथांफोरा साजा मोननांगोन बुंदों डिजिपि। पनि तालुकदारा 1 सेप्तेम्बर खालि बिजेपिआव हाबनो हागौ। जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया माहारियारि आफादखौ लाफानानै सराइबिलाव कभिड-19 सांग्रांथि मेल खुंदों। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारी आरो जुलि बसुमतारिया। आथिखालाव गोबां अखा हानायनि जाहोनाव आफां आसामनि बड'लेण्ड ओनसोल आरो सानजा आसामनि धेमाजि, डिब्रुगड़, माजुलि आरो लखिमपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबानाजों गोबां सुबुङानो हालाय-हाफाय जानांदों। लोगोसे न'आव फिसिजानाय जुनारफोराबो जानाय आदारनि आंखाल जानायजों लोगोसे थानायनि थाखायबो जोबोर हालाय-हाफायाव गोग्लैनांदों। धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय सोरांसि बर' गामिया आथिखालाव दैबानाजों जोबोर गाज्रि गोहोम गोग्लैनानै दं। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सोरखारनि बिथिंनिफ्राय दासिमबो जेबो राहा लायाखै आरो सुलादबो लायाखै। बेनि अनगायैबो माजुलियाव दै लोमसावनानै आथिखालाव थांनाय फैनायनि हान्था मेलाया गोथेनानै दं। कमलाबारिनि फेरि गाथोनावबो दै साग्लोबसारनायनि जाहोनाव जरहाटसिम थांनाय फेरि खारथाय सिबिथायखौ हरखाबै बन्द' खालामथ'नांबाय। ओजोंहाय डिब्रुगड़ आरो लखिमपुर जिल्लानि दाब दाब जायगायावबो दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। NSPC गेरुकामुख बान्दोनि दैयाबो उसिफावबोनानै आफां सबनसिरि दैमायाव लोगो नांहैनानै आसामाव गोबां खहा खालामफैनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटीनिफ्राय दिमा हासावनि हाफ्लंसिम दावबायहैनो एबा दावबायारिफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय NF रेलवेआ दिनै सनिबारखालि गुवाहाटी रेल स्टेशननिफ्राय निउ हाफ्लंसिम थांनाय विस्टाड'म एक्सप्रेस मुंनि गंसे जर'खा रेलखौ आसामनि केबिनेट मन्त्रि बिमल बराया गोथां फिरफिला दिन्थिनानै बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि बे विस्टाड'म एक्सप्रेसआ AC कार एबा चेयार कार जागोन। फैगौ समाव दिमा हासावआव दावबायहैनो थाखाय जायफोर दावबायारिफोरा थांनो गोसो बिसोरो हाफ्लंसिम थांनो विस्टाड'म एक्सप्रेसजों थांनो हासिगोन। आसामनि गासै मोनद' बिधानसभा समष्टियाव जानो गोनां फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय मासि रानलायनायखौ मिरु खालामनानै आथिखालाव कंग्रेस आरो रायजल दलनि गेजेराव हाब्रु सारलायलायनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि रायजल दलनि आफादगिरि एबा शिबसागर समष्टिनि MLA अखिल गगैआ बुंदों दि कंग्रेस दोलोआ फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय थावरा, मेरियनि आरो गसाइगाव बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोननै समष्टिखौ रायजल दलनो नागारनानै होनांगौ आरो कंग्रेस दोलोआ जुदि बेखौ खालामाब्ला आथिखालाव कंग्रेस दोलोआ बिजेपिनिनो बि टीम होननानै सानना लानाय जागोन। ओजोंहाय अखिल गगैनि बुंनाय रावनि सायाव खुद्रिनानै कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि जाकिर हुसेन सिकदारआ खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि अखिल गगैनि रायजल दलआ आथिखालाव जोबोर गोरलै आरो देरथ'वाखै, दासिमबो गोरा जायाखै। बेखायनो अखिल गगैनि बुंनाय रावा गोरलै गथ'निसो। आथिखालाव कंग्रेसआसो बिदा गेदेर बायदि जथाय दोलोखौ बेंबोदों। बेखायनो अखिल गगैआ कंग्रेस दोलोआ जेरै बुङो एबा जाबायदि थांखि लायो बेखौसो मानिनानै सोलिनांगौ। आथिखालाव कंग्रेस दोलोआ अखिल गगैनि बुंनाय बादियै सोलिया होननानै गोख्रों रावजों सोंखारिफिनदों। ओजोंहाय बिजेपि दोलोआ बे खाबुखौ लानो साखाफारा जादों। गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय आथिखालाव वर्ल्ड बेंकआ मोनफ्रोमबो हादोरनो रां दाहार एबा अनसुंथाइ हरो। नाथाय आथिखालाव आफगानिस्तानाव तालिबान थिउरिया हानजाया जरजुलुमै गावसोरनि खुंथाय गायसननायाव मुलुगनि गासै हादोरानो तालिबाननि बेरेखायै गसंथेनो साखाफारा जादों। बेखायनो वर्ल्ड बेंकआ आफगानिस्ताननो रांनि जेबो अनसुंथाइ हरा होननानै थांखि लादों।
ओजोंहाय बृहस्पतिबार खालि काबुल बिरखं गाथोननि बायजोआव सुइसाइड बमार एबा फिदाइन गाग्लोबनायाव सा 200निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जानांदोंमोन आरो बिसोरनि गेजेरावनो सा 13 आमेरिकान आर्मि जवानबो मुंख्लं जाफादोंमोन। बेनि उनाव आथिखालाव आमेरिकायाबो तालिबाननि बेरेखायै खामानि मावनो थाखाय जान्थि खाफ्रादों। गुबुन गुबुन जायगायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं एबा आगु फोरोंथाय बादा बेखेवनाय बादिनो बाक्सा जिल्लानि सिमलायाव दिनै प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बादा बेखेवदों। सिमला हाजुवानि सापागुरि खख्लाबारि फरायसालिमायाव दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लाना प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बादा बेखेवदों। बिटिसि खुंथायनि बानजायनायाव बिटिआर हालामनि लाइमोनफोरखौ आर्मि, पेरामिलिटारि आरो आसाम पुलिसाव थिसनथाय होनायनि थांखियै आगु फोरोंथाय होनायनि मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, बिटिसि बुंथिगिरि कातिराम बर'आ जरखा आलासि महरै बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बबेखानि बे हाबाफारियावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास, पेरामिलिटारिनि गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो सिमला ओनसोलनि सांग्रां रायजो राजाफोरजों लोगोसे पेरामिलिटारियाव जइन जानो गोसो गुदुं लाइमोन सेंग्राफोरा बाहागो लायो। बिस्वनाथ जिल्लायाव खोमसि फोथायनाय एबा सन्देह खालामना हानजायारि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। 62 बोसोर बैसोनि लंकी बे मुंनि सासे सुबुंखौ दायनि सन्देह खालामना हानजायारि गाग्लोबना जिउ फोजोबनो नाजानायनि गोख्रों अजद दैखांदों। बे हानजाया जादों बिस्वनाथ जिल्लानि बरजारनियाव। रिपर्ट बादिब्ला हानजासे दुथांफोरा 1 नं बगिजुलिनि थागिरि लंकी बेखौ दायनि सन्देह खालामना गावनि फामु न'निफ्राय गंसे काराव दैखांना लाबोयो आरो 2 नं बरजारनि कासबिल गुदि फरायसालिनि लांगोनायाव गाग्लोबफैयो। ओरैहाय लंकी बेनि नखरनि सोद्रोमाफोरा बे जाथायनि खौरांखौ मोननानै जाथायसालियाव थांनाय लोगो लोगो दुथांफोरा लंकी बेखौ नागारना जाथायसालिनिफ्राय आनज्रायलाङो। बबेखानि बे गाग्लोबनायाव लंकी बेनि आगदा आखाइया बायदों होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि हेंथायै लंकी बेआ पुलिस थानायाव एजाहार होबाय आरो बे समाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। डिमा हासावआव उदखारि हामला खालामनाय जाथायखौ खौरां लानो थाखाय थांनाय हराव जाथायसालियाव थांदों आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त आरो एडिजिपि जिपि सिंह। नाथाय जाथायसालियाव थांनायनि सिगां डिजिपि महन्तआ उदखारिफोरखौ गोख्रों हुमखि होदों। डिजिपिआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि डिमा हासावनि जाथायखौ मावग्रा गासैबो दुथांफोरानो साजा मोननांगोन आरो सुद्रायनांगोन। मख'नो गोनांदि डिमा हासाव जिल्लानि दायामुगाव उदखारि आफाद DNLA गाग्लोबनानै 7 ट्राक ड्राइभारफोरखौ जिउ फोजोबनायजों लोगोसे माखासे ट्राकखौ अर लगायना होनाय जाथाया रायजोनाङै समखिखांहोदों। AIUDF नि बारग' MLA फनि तालुकदारा बावैसो बिजेपिआव जइन जागोन। मिथिनो हानाय बादिब्ला बावैसो गावनि MLA मासि नागारनाय भबानिपुर बियाबनि बारग' MLA फनि तालुकदारा फैगौ 1 सेप्तेम्बर खालि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआव हाबनो हागौ। मख'नो गोनांदि AIUDF नि बारग' MLA फनि तालुकदारा MLA मासि नागारना हेंथा दोलोनिफ्राय बिजेपिआव हाबहैनाय थामथि सोद्रोमा। बिनि सिगां मरयनीनि 4थि खेबनि कंग्रेस MLA रुपज्योति खुर्मी आरो थावरानि MLA सुमान्त बरग'हाइआ कंग्रेस आरो MLA मासि नागारना बिजेपिआव हाबफैदों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासियाव जिरायनाय लोगो लोगोनो बर्नाली डेकाया क'क्राझार जिल्लानि गोग्लैसोनाय ओनसोल एबा गसाइगाव महकुमानि बेंखनाव सराइबिलनि रायजो राजाखौ लानानै माखासे माहारियारि आफादफोरनि हेफाजाब लानानै कर'ना एबा कभिड-19 नि सांग्रांथि मेल खुंदों। बर्नाली डेकाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि गाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मासियाव जिरायनाय लोगो लोगो नोजोर होदोंमोन दि आथिखालाव गसाइगाव महकुमायाव बांसिन सुबुङानो कभिड-19 नि भेक्सिनखौ लायाखै। बांसिन गामियारिफोरा दासिमबो कभिड-19 नि भेक्सिनखौ लानांगौ होननानै सानाखै। बेखायनो शुक्रबार खालि गाव लोगोआव थाफाथारनानै गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफोरनि जोहै गामियाव थानाय जाम्बा जाम्बि एबा सांग्रांथि गैयै सुबुंफोरखौ कर'नानि भेक्सिन लाथारनांगौनि थाखाय सांग्रांथि मेल खुंहोनाय हाबाफारि लानाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 29 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन।
चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।